बोहैथि दाननि 9, 10 आरो 11 खालार खालि मोदैबारि ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंआ इन्टार प्राइमारि जोलुर गेलेनाय बादायनाय सानथामनि हाबाफारि लानो थाखाय थि खालामनाय जादों। बेवहाय मोन 9 प्राइमारिया बाहागो लागोन। बेनिखायनो बे सानथामनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ लैहोर फैना बे जोलुर बादायनायखौ जाफुंसार होनो थाखाय खावलायहरदों मोदैबारि ब्लक लाइमोन गांखंआ। निउज डेस्क रिपर्ट निउज डेस्क। खुलुमबाय। फैगौ 9, 10 आरो 11 बे सानथाम खालाराव जोङो उदालगुरि ब्लक इउथ विंसआ सानथामनि हाबाफारि लानानै इन्टार प्राइमारि फुटबल कम्पिटिसन जोङो लादों। दा बेवहाय मोन 9 प्राइमारिया बाहागो लागोन आरो बेयाव जों सानथामनि हाबाफारियावहाय जोङो 10 खालारावहाय मोनसे एक्जिबिसन गेम लादों हिन्जावसाफोरनि। बेवहाय भकतपारा FC आरो दलंघाट FCनि गेजेराव जागोन। बेखायनो बे सानथाम जिथु हाबाफारि लादों बे हाबाफारियावहाय नोंथां बयखौबो जाहाथे लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो बेखौ आं नोंथांमोननिफ्राय मदद नागिरदों। आरो मानो होनोब्ला जोङो बे खेलाखौ जोङो फैबाय थानाय जिथु इयुथसा बिथांमोनखौ लोब्बा लाखिनानै जों बे खेलाखौ फाथिनाय जादों। मानो होनोबा गोबां इयुथानो दायो ओरैनो माबा थाबाय थायो। बेखायनो बिथांमोना जाहाथे एसे एनकारेज मोनो आरो थुलुंगा मोनो आरो गेलेगिरि बिथांमोनाबो जाहाथे भबिष्यतआव बिथांमोननि जिउआव जाहाथे साक्सेस जानो हायो बेखौ लानानै जों बे सानथामनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बे जिथु फुटबल कम्पिटिसन बेखौ जोंनि सेन्ट्रेल बा मिरु नाङैनो फाथिनाय जादों। बेबायदिनो जों भेरगाव डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जोंनि मोदैबारि ब्लकआबो फाथिनो लादों। बेखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोना जाहाथे लैहोर फैनानै जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ जाहाथे नायफैनानै जोंखौ गोजोनग्लाय होफायो। बेखायनो आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।